बर' खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय आरो नोंथांनिसिम जोंनि जि थयथ' बेखौ लांनो फैनायनि थाखाय गिबियावनो साबायखर जासिग्रोबाय। नंगौ, नै दिनै फुंनि 5 रिंगासो समाव गोख्रों बार फैनानै माने जोंनि गारगाव एम इ स्कुल बिनि जे क्लास 8नि आरो 6नि बे मोननै खथाखौ फुरा माने गासिबो थिं बाथाम बेफोरखौ माने सिफायलांजोब्बाय। सिलिं टिलिं फांखा बेफोर माने गासिबो लांखां फांखां बायजोब्बाय। दा माने क्लासरुमा जोंनिया दा क्लास लानो हानाय अबस्थायाव गैया। दा बेखायनो बे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों आङो खावलायनो लुबैयो, जोंहा बिटिसि सोरखार दङ, आसाम सोरखार दङ, बिथांमोना माने आरो शिक्षा डिपार्टमेन्ट थाबैनो माने जोंनि क्लासरुमखौ माने मेरामति बा फाहामनानै जेरैखि जाया होफिननांगौ, जाहाथे जोंनि सात्र साथ्रिफ्रा फरायसाफ्रा माने क्लास लानायनिफ्राय माने गोजानाव थानो नाङा आरोखि। दा आं बेखौनो हास्थायो, थाबैनो जाहाथे एक्सन लानांगौ आरोखि बिनि सायाव। जेनेबा गाबोननि गेजेरावनो दा क्लास लानायनि अबस्थायाव बिदि गैया। दा बेखायनो आङो खावलायदों डिपार्टमेन्टनि अफिसार बिथांमोनखौ बा जोंनि बिटिसिनि EM MCLA आरो बिथां प्रमद बर' सार बिथांमोनखौ थाबैनो माने जोंनि स्कुलनि अबस्था बेखौ थाबैनो माने मोजां खालामना होनांगौ आरो क्लास लानो थाखाय जोंनो खाबु होफिननांगौ आरो। बिनि सायाव जेबो अल्टारनेटिभ राहा जोङो सानथ'नाय जायाखै। बानायफिननाया समा गोख्रैनो थाब माने जुदि एक्सन लायोबा मेक्सिमाम साननैनि गेजेरावनो माने आङो रिपेयारिं खालामनानै बेखौ माने फोजोबनो हागोन बायदिखौ आङो जि कन्डिसन बेखौ नायनानै जों सानदों आरोखि। दा बे साननैनि गेजेरावनो जुदि थाबैनो मोजां एक्सन लानानै जुदि क्लासरुमखौ खालामना होयोबा मोजां आरो। जिहेतु एम इ स्कुल गारगाव बे जिहेतु मोनायाव जाथाय जानानै थांबाय, बाइकखौ लांजोब्बाय बारहुंखाजों अखाजों, थिंबो गैला आरो दंफांफ्राबो जिहेतु केसि बाथाम होन जेल्ल' बाथाम होन खेबसेनो बायफ्लेलांजोब्बाय। बेखौ मेरामत खालामनायाव नंगौ नोंनाया साननै कि सानथामा नांगोन। बेखौ थाबैनो जाहाथे जोंहा डिपार्टमेन्टनिफ्राय अनसुंथाइ हरो आरो एक्सन लायो, बेखौ आंबो गुरैयै नैबे रादाबनि गेजेरजों खावलायनाय हरनाय थाबाय आरो।